हामबाय जों दिनै पन्चफा पारा गुबाचान पारा ते रामचंद्र पारा तीनटा पंचायत जों दिनै भलिबल ते क्रिकेट बैट जों डिस्ट्रीब्यूट खालामया तमाने इनके नायदि चिनि तिप्रा सारक अनेक ड्राग्स बाइक गोदालै दंगो अ ड्राग्स न मोथांनानै बागै जों जत जागन जों थोंजानाय खेला दुला डिस्ट्रीब्यूट खालायो तिप्रा माथा करबुगनि हयते प्राय जों लोकेशनाव नरिखा नायदि चिनि तिप्रा सारक अनेक कम संख्या या अ बिसिंगो जों जदिनो ड्राग्स बाइक कुबुल जागै तंखे अम किन्तु चाया अमबो कायसे अवेयरनेस न चिनि महाराजा सावो यूथ ड्रप स्ट्रंग तंग दिहनै किन्तु तमां बाय चिनि बर अंके खेला दुला खरै खलाया बिसिरबाग ड्राग्स बाइक कुबुल जागै थांगो अबनि बागै चिनि महाराजा जत जागानो ताबो तामो भलिबल क्रिकेट ते निनि फुटबल बैडमिंटन के केरांबोट जों जत जागानो चिनि साब जोनाल हयतेबो जागो गे बाक्साबा चिनि एमएलए ईएम फान हयतेबो डिस्ट्रीब्यूट खालायजागो ए बते हायके जों खालायनो दंगो जाते चिनि तिप्रा सरक जाते काहाम हेल्थ काहाम खालाय तंनानि बागै सुरु आं तिनि यूथ नि बागै सिमिसे सानाय यूथ जदिनो ठीक तंखे महाराजा सबसे हामजागो यूथ दंनो अम कायसा नरगनो सारा त्रिपुरानि बरगनो सानामु सुंजागो आं तमानि हिनगांके यूथ बिसिरबाग बसकांगो तैनाय चिनि तिप्रा सारनो तैनाय रक्से अबनि बागै महाराजा नायो बरक न काहाम करंखे तन्नानि बागै जों अग्रा साक्रा बुरा बुरि रक बरक तो बसक आगुमानो आगुमाया बत जों जतनो सारा त्रिपुरा बरगनो सिवो हाइपानो अ टाइम जों खानसा खलायो चबा खलायनाय जों चिनि मानखायनो जों माननानि बागै इनके चिनि यूथ न बो जों नांनाय किन्तु जदिनो यूथ से जदिनो ड्राग्स सुवाक बाय डेनरेट बाय अमो सिद्धि बाय जदिनो कुबुल जागै तंगे नोंबो थैजाक जोंबो चिनि तिप्रा साबो थैजाक ओंनि थांनाय अबनि बागै खेला दुला न बिसोरबा प्रेफार खायदि फुं आइसिसिरि खारदि फुजि सुरजाक दि अमनो जों नायो जों सुरु तिप्रासा रबट बागान तंगो बा बुइनर रबट दाइ चानाय अमनो सिमि टावान सुदि नों परिदि काम खालायो अमनो सानाय आं हामबायरनाय चिनि ब्लक प्रेसिडेंट हिरनमय त्रिपुरा सारनो ते हामबायरनाय चिनि एमएलए बरम गोनां सन्जय मानिक सारनो बरंनि चाइ तुमु बरंबो खायो बरंनि अर्डार बायनो तिनि आं अ जागाव नरंनि अ तीनटा पाराव सकायो तमानि हिनगांगाय जों जतनो साइमानो जे काहाम जदिनो वान संना थांगांके जों सामुबो काहाम माखायनाय अम किन्तु बयचंनाय अम चिनि चिनि रियां पारा सिकलायो रामचंद्र पारा गुबाचान पारा के पंचफा पारा अम चिनि रियां समाजनि और रियां समाज न 99% तंगो जों अ पारावनो जों हाबै जों अवेयरनेस खालाय तंगो हाउसनो सावे आं नारनाय हामबाय ते चिनि महाराजानोबो आं हामबाय फानाय ते बसकांगो जों जातिनो बिनि हेल्थ काहाम खालाय तन्नानि बागै जों दुमदार खालाय जों एडिसिओ सरकार जों ते वाइसाब काहामके फायकांके जों बरगन कक रोजा जे जों प्रतिति 30टा बिसि प्लस आयां 15टा बिसिओ जों प्रतिति जागाव क्रिकेट बैट हयते जों यूनिफॉर्म माने ड्रेस जों बागनाय बरगनो पूरा प्रतिति पंचायत जों कायसे कायसे सेट खालाय रनाय वाइसे सेट माने तो पूरा नो सेट खालाय जों रनाय इनै जों कक रिखा किन्तु नरक जदिनो बोबाग्रानो यूथ ब्लक जदिनो लगी रखे अ बिदुनि माध्यमे बयनि जागा साइमाया आं चिनि नतन बाजार मालबासा करबुक साब डिविजनाव जों खलायनाय अमनले आं गुबैनो नरकनो ससियेल मिडिया हयते आं साइरु यूथ ब्लकनि बागैके हामबाय।